खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होनाय गासिबो फट' बेनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों। दिनै एमजे आरो प्रितिनि सायाव जानाय जाथायखौ लानानै दिनै गोबां मानसिफ्रानो एमजेनि बागै सोरबा सैमानि फट' बानायदों, सोरबा उकिल जानाय फट' बानायदों नङा होनबा। ओमफ्राय नैफोरबायदि प्रिति आरो स्टारनिलानि फट' गोबां बानायना हगारगासिनो नङा होनबा। दा नोंथांमोना एसे साबधान जाबानो जाबाय बयबो, मानो होनबा बेफोरबायदि जाथाय जादों होननानै गोबाङानो माने गाज्रि बाथ्राफोर बुंनाय, लोगोसे फट'फोर बुंनाय नङा होनबा। बेफोरबायदि गोबां सोलिगासिनो। दा बेनि गेजेराव नोंथांमोननो आङो बेखौसो फोरमायनो सानदों। दिनै गोबां मानसिफ्रानो जे बेफोरबायदि फट' AI जों बानायनानै हगारो नङा होनबा। दा AI नि माने मेन जिहेतु फट' बा भिडिअ खालामनो हानाय नङा होनबा, बेफोरबायदि टेकनिकेल ओंखारदों। बेफोरबायदि माने AI जों बानायनाय भिडिअ बा फट'फोरा मोजांबो गाज्रिबो थायो बेवहाय नङा होनबा। गोबां गाज्रिबो भिडिअ बानायनो हायो, मोजांबो खालामनो हायो। दा बेफोरखौ नोंथांमोना चयस खालामनानै माया मोजां माया गाज्रि नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होनबा। दा मोजांनि थाखाय बाहायबा मोजां जायो, गाज्रियाव बाहायबा गाज्रि जायो नङा होनबा। दा बेनिखायनो बयबो सानै हयै बेफोरबायदि AI नि फट'खौ इडिटिंखौ खालामबानो जाबाय, जाहाथे निजेया खैफोदाव गोग्लैया। ओमफ्राय दिनै नंगौ थारैनो एमजे आरो एनिथिंमोनखौ माने गोबां मानसिफ्रानो गाज्रि बाथ्रा बुंदों, गाज्रि भिडिअ बानायनाय माने बिदि बानायगासिनो। ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो माने बिथांमोननि बे पार्सनेल प्रब्लेम माने न'खरनि जिहेतु जानाय जाथायफोरखौ लानानै माने भिडिअ हगारबाय थानायफोरखौ गोबाङानो मानसिफ्रा नायनो बाबाय। ओमफ्राय लोगोसे बिसोरो माने गोरोबलायफिननानै दा नांलाय खमलाय जाफिनदों। बेफोरबायदि जाथाय माने गोबां बाथ्रा ओंखारगासिनो होनबा। दा बेफोरबायदि गोबां जाथाय लानानै माने ससियेल मिडियायाव जाबाय थानाय जाथायखौ लानानै माने ओमफ्राय मानसिफ्राथ' बुंखागोन होनबा अबयसे। ओमफ्राय दा बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनायबो जादोंमोन। दा बेखौ माबोरै जाफिनखो बेफोरबायदिनो होनबा। दा शक जादों मानसिफ्रा गोरोबलायनायनि गेजेराव आरो बेफोरबायदि नांलाय खमलाय जायोबा नङा होनबा। दा बेनो लास्ट जोबथाया। ओमफ्राय बिथांमोननि केसा मोजाङै जोबलांथों। आरो जिहेतु केस नांनायखौ प्रितिया निमाहा होनानै उइथद्र' खालामलायो। ओमफ्राय जुदि केसा जोबनायनि उनावबो बिथांमोना गोरोबलायोना लाया बेबो मोनसे गिदिर कुइसन नङा होनबा। दा नांलाय खमलायाथ' जागासिनो। ओमफ्राय बेजों लोगोसे बिथांमोना संसार जानो गोसो दंना गैला, गोरोबलायनानै बेफोरबायदि गोबां खोथा नङा होनबा। दा बेनो, ओमफ्राय उनाव मिथिलांबाय थासिगोन जोङो भिडिअ'फोरनि गेजेरजों नङा होनबा। नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायाव?